प्रमद बर'नि जिथु बुंनाय राव प्रेक्टिकेलाव बे नंखाय जोंनाव जिथु कनस्टिटिउसनेलि जोंनो बेखौ होदोंना होआखै संबिजिरारि मोन्थाय जोंनो होदोंना होआखै बेखौ नोजोर होनांगोन प्रमद बर' बुंबानो जानाय नङाना दा दिनै बुंदों बिथाङा DCSPनिखौ बाहायनो हादों होनना बुंदों बाहायनो हादोंबाथ' बेबायदि अबस्था जानो नाङामोन फेक इनकाउन्टार जानो नाङामोन आरो नंखाय गैयै माने दाय गैयै मानसिफोरखौ जों हमनानै दिनै जेलाव सोनो नाङामोन बेनो बिथांनि मोनफा मोनफा फोरमान आरो बिथाङा जे दिनै BTCखौ गावनि खेमथायाव लानानै गावनि पावाराव थानानै जे बिथाङा जे BTCखौ मोजां सालायनो हायाखै बेनो फोरमान मानोना दिनै जोङो बयबो नोजोर होदों रायजो राजाफ्राबो नोजोर होदों दिनै जोंबो नोजोर होदों जे BTCखौ प्रमद बर'आ जे मोजाङै खुंफुंनो हायाखै बेनो फोरमान आरो मानोना पावार मोनदों होननानै बिथाङाथ' मावनांगौमोन ना पावारा बहा थांखो 16टा डिपार्टमेन्टखौल' नङा गासै डिपार्टमेन्टखौ होजोब्बाय बियो जोंना रायजो राजाफ्रा मिथिनाया मोजां प्रमद बर'आथ' बुंदों 16टा जोङो DCनो होदों SPनो होदों जों बाहायनो हाबाय होनदों बे मिसा खोथा प्रमद बर'आ गासै BTCनि गोहोखौ गाव सलायनो हायैनि DC SPनो माखासे खामानिखौ जाबना दोननानै गाहामजों ब्लद्रलक बाबु बायदि आखल दिन्थिनानै मात्र मोनसे कमिसन जानायनि राजनितिल' खालामबाय थादों बिथांमोननि मेम्बार चेयारमेन BCDC गासैबो नोंथांमोना गामियाव थांना खबर लाहैबानो मोनगोन PMAY निफ्राय लानानै MGNREGAनिफ्राय लानानै दिनै बिथांमोना अरुण'दय आसनिनिफ्राय लानानै रेशन कार्डनि जिथु सार्भिस होबाय दं बेफोरनिफ्राय लानानै कमिसन आरो पार्सेन्ट थाइसेबो फैसा मोना बिथांमोना खामानि मावा बेनो नामा प्रमद बर'नि मोजां सरकार खुंनाया आरो बेखौ बुंब्ला बिथांमोना माने देहायाव नाङो बेखौ बुंब्ला बिथांमोना लाजि मोनो नंखायनो नुदों दिनै लोब जेरैबायदि दिनैनि बे जोंना मानगोनां हाग्रामा महिलाया फैनानै जिबायदि बे फैनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा बुंस्लाबनो मोनै लोब फैनानै दिनै माने 3,000 दिनै सुबुङा दिनै फैनानै हाग्रामा महिलारिखौ मोनसे गोहो फैदों जोंनो BPFखौ गोहो फैदों फैबाय थानाय दिनाव रायजो राजाफ्रा बुंदों नोंथांमोनाल' थिग था BPFखौनो जोंनो नांफिनगौ UPPL आरो UPPLनि सरकारा जाया बिथांमोना मोजां खुंनो रोङा होननानै रायजो राजाफ्रा जोंखौ थुलुंगा होबाय थादों ओंखायनो दिनै हाग्रामा जेरैबायदि फैदों हाग्रामा महिला सारा जेरैबायदि फैनानै जोंखौ मोनसे थुलुंगा होफैदों बेनो फोरमान फैबाय थानाय दिनाव पुनराय BPFआ पावाराव फैगोन ना 100% बे मोनसे फाइनाल जानानै थाबाय आरो जोंना सेन्ट्रेल कमिटिया थांखि लानाय बायदियै जोंहा दिनैनि बे दनसि ब्लक कमिटियाव जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा दिनै फैनानै 10 बाजिनिफ्राय जोंनि रेलि हानजा सुरनाय जों जादों आरो दिनैनि बे जोंहा भुपेन हाजरिका मोनसे बे रंगमन्चआव दिनै जोंनि BPF कर्मिफोरखौ लानानै माखासे रायजो राजाफोरजों सावरायनाय जादों थांखिया बेनो जे दिनैनि थारिखआव जोंनि BPF कर्मिफोरा जे मारै दं मारै सोलिना दं बेखौ जोंना मानगोनां हाग्रामा महिलारि सारा फैनानै खबर लाफैदों आरो लोगोसे बर्थमान जे BTCनि हाल साल जिबायदि धरनाव जोंना BTC गभर्नमेन्टआ जेरैबायदि सरकार सालायबाय थादों बिसोरो गासिबो माने फेलर जादों आरो बेखौ लानानै जोंनि माखासे कर्मिफोरखौ लानानै हाग्रामा महिलारि सारा जा फोरमायना फैदों आरो आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनैनि बे जोंनि गासै बुथ कमिटि प्राइमारि कमिटि ब्लक कमिटि ज' जानानै दिनै जिथु मोनसे जोंनो गोहो फैदों जोंनि कर्मिफोरा जेरैबायदि लोब फैनानै जेरैबायदि जोंखौ सापर्ट होफैदों बेनो फोरमान फैबाय थानाय दिनाव जोंहा BPFआ सरकार फैगोन आरो मानोना दिनै नुदों जे रायजो राजाफ्रा बिराद असान्थि दानि बर्थमान प्रमद बर'नि सरकार आरो बिथांनि जि टीम बा बिथांनि जिथु कम्पानिया जेरैबायदि सरकार सालायबाय थादों जों कम्पानि बुंनांगोन बिथांमोना मात्र माने कारापसन बिथांमोननि जे सरकार सालायनाया मोनसे सेन्टिकेट बायदि बहायनानै दुर्नितिनि अनगायै जेबो गैया बिथांमोना खोथाखौल' बिराद गिदिर लेक्सार होयो बिथांमोना जेबो खामानि मावनो हाया दिनै बिराद असान्थि मोनदों रायजो राजाफ्रा दिनै जायफोर दिनै माने जि फिसा बेफारि मावो जिफोर गारि सालायग्रानिफ्राय लानानै जायफोर माने दिनै अन्थाइ बालानि जिबायदि बेफार खालायदों बिथांमोनाबो टेक्स जेरावखि थाङाथों मानो दिनै हमगासिनो दं जिबायदि टेक्स बसायदों दा बिथांमोना बिराद असान्थि जादों ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बुजिनो हादों जे बर्थमान BTCआव गोजोन आरो सान्थियै बोरैहाय थांना थानो हागोन बोरैहाय रायजो जानानै बेखौ लानानै जों गोजोन आरो सान्थि खौसेथिखौ नोजोर होनानै दिनै जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा फैनानै दिनै बेहाय जों मोनसे मेसेज होफैदों जाहाथे फैबाय थानाय दिनाव जोंनि BPF सरकारा फैयोबा जों बेफोर गासैखौबो जाहाथे माने बोखारनानै जाहाथे उननि समाव मोजां सरकार खुंनायनि जिहेतु जोंहा अभिगथा दंखायो आरो बेखौनो नोजोर होनानै दिनै हाग्रामा सारा फैनानै उननि समाव जाहाथे मोनसे सान्थि आरो गोजोन
आरो गोरोबथाखौ लानानै जाहाथे मोजां खामानि मावलांनो हायो बेखौ नोजोर होनानै दिनै बे फैनाय जादों आरो एमपि इलेक्सनाव होयोब्ला नोंथांमोना बे उदालगुरि आरो क'क्राझार जिल्लाखौ मोननैखौ होयो लकसभा थानो थाखाय नोंथांमोना साखाफारा आरो दोलो दोलो बेवहाय जुथुमा जानानै गोबां बिनि थाखाय थिरांगा लादों बिदि बेलायाव सारा मा बुंनो सानो फैबाय थानाय जिथु 26आव जिथु लकसभा इलेक्सन जानो गोनां जिथु जोंहा क'क्राझार आरो दा बर्थमान मंगलदै जिथु दिल्ली मिटिं जायोबा जोंहा उदालगुरि जागोन बे मोननै समस्तिखौ जोङो बिपिएफआ जोंनि CWC मिटिं जेरै जोंहा मोनसे 4 थारिखआव स्पेशेल कनभेनसन जानानै थांदों जोंनि डेलिगेट मिटिं जानानै थांदों बेहाय जों मोनसे डिसिसन लाखादों जे फैबाय थानाय लकसभा माने 26आव जानो गोनां इलेक्सनखौ क'क्राझार आरो माने नैबे मंगलदै बा उदालगुरि जागोनखौ जोङो कमप्लिट बिपिएफआ गावनो निजा गेलेगोन होननानै सिद्धान्त लाखाबाय मानोना जों दिनै नुदों जों रावजोंबो गैया जोङो माने महाजुतजोंबो गैया मित्रजुतजोंबो गैया जों फुलि इन्डिपेन्डेन्ट बेखायनो जोंहा दिनै बिपिएफ हिसाबै बिपिएफ राजनिति दल हिसाबै जोङो बे मोननै सिटखौ गेलेगोना जोंहा फाइनाल जानानै दं आरो धनस्रि समस्तिनि गासै बिपिएफनि कर्मि आरो बिपिएफनि दैदेनगिरि गासैनि आरो रायजो राजासिम आङो मोनसेखौनो मेसेज हरनो सानदों जे जोङो दिनै नुदों बर्थमान बिटिसिआव जों सान्थि आरो जों मोनसे अनलायनाय आरो मोनसे उन्नति नांगौब्ला जों बिपिएफ सरकारनि अनगायै जों हाग्रामा महिलार सारनि दैदेननाय नङाब्ला जोंनि बिटिसिआव माब्लाबा बे माने जाफुंसारनाय नङा मानोना जि नुदों नंखायनो जोङो दिनै बर्थमान प्रमद बर'नि सरकारा जिबायदियै दुर्निति जिबायदि खस्थ' होबाय थादों रायजो राजाफोरखौ जिबायदि खोथा होदोंमोन बिथांमोना बिटिआर जाबाय गोबां मोनबाय होननानै बुंदोंमोन साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन हा पट्टा होनायनि खोथा बुंदोंमोन बिदिनो माखासे माने लाइमोनफोरखौ थांना थानायनि माखासे माने स्किल डेभेलपमेन्ट होनानै सबलम्बन होनायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोन मोनफ्रोमबो गावनि इलेक्सननि इस्ताहाराव खोथा होनायफोरखौ मावफुंनो हायाखै नंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बुजिनो हादों नंखायनो दिनै बेहाय धनस्रि समस्तिनि नैबे जोंहा नैबे भुपेन हाजरिका रंगमन्च बेलथलि बे फोथाराव दिनै जेरैबायदि मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों दिनै बेहाय मोनसे जोंनि रायजो राजा बा जोंनि कर्मिफोरखौ बेखौनो मेसेज होनो सानो जाहाथे फैबाय थानाय दिनाव बिपिएफखौ बयबो बोजबना लागोन आरो बिपिएफखौ बोजबना लानानै बिपिएफआ सरकार फैयोब्ला बे ओनसोलनि बर्थमान थासारिखौ जोङो सुस्रांगोन आरो माखासे जेंनाफोरखौ जों मावफुंगोन मानोना 17 बोसोर बिपिएफआ जि खामानि मावदों बे रायजो राजाफोरनि नोजोराव नुखारजोबनाय जों बुंनांगौ दरकार गैया लामानिफ्राय लानानै स्कुल कलेजनिफ्राय लानानै माखासे बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय लानानै माखासे 40टा डिपार्टमेन्टखौ जेरैबायदि बिटिसि खुंथायनि बेबस्थायाव माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ लानानै जेरै डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारफोरनि जेरैबायदि माने थांलाय फैलायनि जे बेबस्था कानेक्टिभिटि रोडफ्रा कमप्लिट जाजोब्बाय बेनो मोनसे फोरमान आरो दिनै बिथांमोना 2 बोसोर बारलांबाय बिथांमोना खोथा बेबायदि खामानि मावनो हायाखै आरो बिथांमोना बे बोसोरनि जिथु बाजेट 722 कोटि थाखाखौ फार्स्ट इनस्टलमेन्टखौ लाबोनो हादों बिथांमोना नैबे मार्चनि 31 थारिखआवनो सरकारनि नियम नितिनि गेजेरजों एकाउन्टआव क्ल'ज जागोन अब्ला बिथांमोना फैसाखौनो कमप्लिट बाहायजोबनो हानाय नङा बेनो मोनसे फोरमान बिथांमोना जे खामानि मावनो हायाखै फैसाखौ खरसा खालामनो हायाखै बेनो मोनसे फोरमान नंखायनो आं खावलायदों धनस्रि समस्तिनि रायजो राजाफोरजों बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय दिनाव जाहाथे बिपिएफखौ बयबो बोजबना लायो आरो हाग्रामा महिलार सारखौ पुनराय फिन आरो बे बिटिसिआव सरकारखौनो खाबु होगोन आरो बेखौनो आं खावलायबाय आरो